हेलौ गाइस दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि टुपान दैमारि इउटुब चेनेल बरायग्रोना लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना दिनै बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनो होदो आरोना ओमफ्राय आंना भिडिअआ मैयानि आद्रासो जागोन आरोना ओमफ्राय मैयानिया भिडिअ आंना जा गोलाव जाखाबाय आरोना बांसिनाथ' जोबजासिम नायखाया गेजेर ससेसिम नायगोन आरो सोरबाथ' ससेल' 1 मिनिट बा 2 मिनिटल' नायो आरोना अब्लाबो ओमफ्राय बांद्राय गोलावद्राय जागोनदां होननानै दोनथ'नाय जाबाय आरो ओमफ्राय मैयानिसै आरोना भिडिअआ ओमफ्राय दिनैथ' सानदे नालाय दिनै आपल'ड होनोसै आरोना आद्राखौ ओमफ्राय मैयानियानो मोननैनि थांखाबाय आरोना आदनि होबाथ' 16:30 बेसेबांबा थांखादों आरोना मिनिट ओमफ्राय बिदिब्ला फैफादो आरोना नोंथांमोनाबो आं मैया मा भिडिअ शुट खालामनानै होदोंमोन बेखौनो नोंथांमोना एसे शेयार खालामनोसै आरोना नोंथांमोना फैफादो आंजों लोगोसे लोगोफोर ओमफ्राय आं दा थासिमखौ दोनफैलायबाय आरोना दोनफैखांना आरो मा लायनो थांबावनो आङो बारियाव र' नोंथांमोननो देखायहैगोन आङो मोनाबाय गायसिमोन फार्स्ट माबा 4:30 जाबाय आरोना साना थ्रुबथब्बाय दाना 4:30नि सिगां सान हाबोगायसिमोन माला मोनायो फात्ताखौनो मोनस्लाबा मोसौ बोरमाबो लायनांगौ लायग्रोनांबाय बुस्थुखौ लायग्रोनानै मोसौ बोरमा लांफैनोसै ओमफ्राय आंना मोसौआ जागासिनो थासिमलि बिलाइ गाग्लिजोबनासो लालाय बिसोरो साला बे बोरमाया थागुनाखौ जाजोबबाय नै थागुना गायना होदों मोनसे जासोयो गोदै मोनजायो नालाय मोसौआबो जायो बोरमायाबो जायो बेदरबा थांदोंना थाङाखै गायनायानो बावाखै लेट जाबाय दैज्लाङाव गायनायबा थांगौमोनदां बारा मानलायासै नै बे बुस्थुखौ लांनो फैदों आरोना गायसिमोन दंफाङानो नै माबा रोमोलांबायसो आरोना माबाया हाया रानबाय नालाय थाइसे ओमफ्राय नैबाव थाइसे ओइ ब्लेडआ दंखायोमोन खाना लाग्रोनोसै आं गायसिमोन आं ब्लेड लाबोफादों गैयादां होननानै न'आवनो दंमोन बेनो आरोना खाखांबाय आरोना गायसिमोन नै थाइसेया बेलेगलाय आरोना बेहा दुलुर दालाद आरोना 10 थाखाफोर मोननो हागौ आरोना दाम गैला बेबो गायसिमोन ओंखारजेननायावल' आरोना दामा जोंना ओंखारजेननायावल' दाम मोनो ओमफ्राय एसे माबा लांदोंबाथाय खमायलाङो आरोना 10 थाखा 15 थाखा फार्स्ट ओंखारजेननायाव 25-30 बिदि मोनो आरोना ओमफ्राय दाथ' बेखौथ' 10 थाखाल'सो मोनगोन बायदि मोनदां दामानो गैला आरोना बेनिख्रुइ साबसिना 20 थाखा मोनो आरोना 15 थाखा 20 थाखा बिदि मोनो आरोना ओंखारजेननायावल' दाम आरोना बुस्थुफ्रानो ओमफ्राय एसे माबाथाय ओंखारनाया एसे जाम जाबाथाय खमाव मोनजायो आरोना 10 थाखा मोनगोन आरोना बेखौ ओमफ्राय आं बेखौ खाफैब्रबबाय आरोना थाइनैल' बे थाइनैल' फानहैयो ना मायोथाय रावबो जालायलाया ओमफ्राय न'आवबो आंथ' जाखाया बे बुस्थुखौ नायनोनो बायो आङो मैगंफोरखौनो माखौबा जाया आरोना आं गासिबो ओइ दाख्लैयो र' दखाननिफ्राय बायना लाबोदोंमोनदां 10 थाखानि ना 15 थाखानि थाइसेयाव आरोना बेनिख्रुइ साबसिन देरसिन आरोना अमानो रुनो लाबोदों आरो 10 थाखा ना 15 थाखा बिदि होनना बुंदों आरोना दामा गैला आरोना जोंथिंजाय खमायबाय बिदिनो फार्स्ट सोब बुस्थुआनो फार्स्ट ओंखारनायावल' दाम आरोना ओमफ्राय एसे माबानाया ओंखारनाया हुरमुर जादोंबाथाय गैला आरोना खमायलांसिगोन बोरमायाबो खिथु फैफाबाय बांगालफोरनाव मैगं लायनाया फैबाय आरोना नै आइया माबा खानांगौ बेखौ फिसाखौ आलायना दोन लाइ थाइथाम लांफाजोब होनबा गासैखौबो बांद्राय फिसा गैखाया थाइथाम मुथानो आरोना नै लाइ गुफुर गायसिमोन 20 मुथायाव 60 थाखानि मोनबोदों आरोना थाइथाम मुथा गायसिमोन नै मुथायानो बोथिसे थाङो आरोना सानैजों बोथिसे ओमफ्राय नै खुदुना बुथुवा मुथा खायाखै आरोना बेखौ ओरैनो मोननायसो खाबानो मोनो बेखौ ओमफ्राय बायनाया नैबे लाइआसो आरोना नैबे मुथासेयाव थाइथाम 20 मुथायाव 60 थाखा खरि आरोना लाना फैबाय नै ओमफ्राय बेसेबां मोनो थाइबा मुथा मोनगोन ना मोना थाइबा मुथा मोनगोनदां
माबा 110-120 कुरियाव आरोना 120फोर मोनगोन 60 थाखा लाब मोनगोन मुथासेयाव 10 थाखा दहैयो होमबालाय नांगौ इदि लाया नाङोलै गुफुरा नाङो बै गोथाङासो नांबाङा बे बारा खरि मोनबेसे लाबोखो खरि मोनसे 25 मुथा खमथायालाय बोरै लोगोफोर खम सिबाय आरोना नै ओमफ्राय आङो नोंथांमोन बुंनोसै आरोना मा डिस्ट्रिक्टआव थाइथाम मुथासेयाव थाइथामनि मैगं मोनजायो फोरमायहरलाय जोंनि बे उदालगुरियाव मोनजायो आरोना थाइथाम मुथा थाइब्रै मुथा थाइबा मुथा ओमफ्राय दा आइ लाबोनाया थाइथाम मुथाल' आरोना मुथासेयाव मुथायालाय गिदिरानो सानैजों बोथिसे थांगोन आरोना लाइ गुफुरा आरोना बिदिनो दाम खमाव मोनो आरोना हुरा जोंनि बे उदालगुरियाव मेरला ओंखारथारोना बेफोरबायदि मैगङा ओंखायनो खमायो आरोना दाम बिदिनो मालाबा थाइबा मालाबा एसे बारायबो मालाबा खमायो आरोना ओमफ्राय दायो आइया दिनै थाइथाम मुथानि मोनबोदों आरोना 25 मुथा लाबोदों आरोना खरि मोनसे बारा लाबोदों आरोना खरि मोनसेल'सो बिदोंमोननो 20 मुथाल' ओमफ्राय दा फुनाया बारा जानायखाय ओमफ्राय लाबोजोबनांबाय आरो आइया ओमफ्राय खुदुना बुथुवासो लायनोसो होनना थांखानायमोन आरोना ओमफ्राय खुदुना बुथुवाया मना गेजेरसो आरोना ओमफ्राय खायाखै मुथा खायाखै आरोना ओमफ्राय बेबा हले 10 थाखा मोनो आरोना मुथासेयाव खुदुना बुथुवाया बेयो माबा बुथुवाया 10 थाखा मोनो आरोना दा दसे एसे दाम दङ आरोना ओमफ्राय आरो बोथोरा थान्दा जाबायना बिनिखायनो बारा जानो नागिरला आरोना मैगं गोथांफोरखौ आरोना गोदान माबानाय ओंखारनायफोरखौ जायो आरोना दायो आलुआबो ओंखारबाय नामाथाय आलु गोरलैफ्राबो ओंखारबायानो जानांगौ आं बाजाराव थाङाना मिथिया बाजाराव थांग्राफ्रासो मिथियो मा बुस्थुआ गोदान मा मैगङा गोदान ओंखारदों बेखौ फार्स्ट जाग्रोयो आरोना दाम जायोबो आरोना फोरमायहरबानो जाबाय आरोना मा डिस्ट्रिक्टआव थाइथाम मुथानि मैगं मोनजायो जोंनियाव हले मोनजायो दै समसो आरोना सानफ्रोमबो नङा मालाबा एसे बारायनाबो होयो आरोना थाइबा मुथा जाना होयो ओमफ्राय बेखौ बेसेबांनि फानहैगोन होनलाय आइया 10 थाखा मुथा फानहैगोन होनदोंदां आरो ओमफ्राय 10 थाखा मोनाबा एसे मिलायनानै हरगोन होनना बुंदों आरोना 15 थाखा जरा 15 थाखाफ्रावबो हरनो हागौ आरोना मैगं ओंखारनायनि सायावसो आरोना ओंखाराबा दाम मोनो ओंखारबा ओमफ्राय खम मोनो आरोना गाबोनबा माबायदि ओंखारो सानदे बाजारावबा ओमफ्राय दिनै मैगं ओंखाराखैमोन आरोना लाइया उदालगुरियाव ओमफ्राय ओंखारस्रायाखै होनदोंमोन आरो ओमफ्राय लाबोनायबाय आरोना आइया लोगोफोर ओमफ्राय आङो एसे सिगाङावसो मा होनो थाइथाम मुथानि मैगं मोनबोनाय बाथ्रा बुंदोंमोन ना बेखौ ओमफ्राय आइया दिनै सानदे नालाय माबानि थाइथाम लाब जानानै फानबाय आरोना मैगंफ्रानो बिराद मेरलाथार आरोना एखे सोरबा 10 मुथा सोरबा 10 मुथा बिदि लांलाबायनायखाय एसे नांदोंनो आरो नङाबाथ' नांनो नागिराखैनो आरोना 6 थाखा मुथायाव फाननानै हरजोब्बायनो आरोना बेफारफोरनो 6 थाखा मुथायाव आरोना थाइथाम लाब मोनजाबाय आरोना थाइथामनि मोनबोनाय थाइथाम लाब मोनजाबाय आरोना समान खाहैनाय जाबाय आरोना 6 थाखा मुथानि हरजोब्बायनो आरोना ओमफ्राय मैगंफ्रानो नांदनो नागिराखै आरोना ओमफ्राय थासुमलियालाय नांदोंनो आरोना थासुमलियाबो साब्रै ना साबा फानदोंनो आरोना अब्लाबो फाथाफाथि जोबखादोंनो आरोना थासुमलिया एसे स्र' मोजांखौ 20 थाखानि हरजोब्बायनो ओमफ्रायो एसे फिसाखौ 15 थाखा केजि फानबाय होनदों आरो आइया ओमफ्राय फिसा एखे रेजेक्टखौ 10 थाखानि ना मानि हरदों होनदां सेरब्रै नामा 10 थाखा केजियै आरोना नाङो आरो नांनायालाय थासुमलिफ्रालाय ओमफ्राय आरो माला जावनाय जायोसैलाय लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना बेखौनो नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो हादो आरोना ओमफ्राय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना नोंथांमोना नेना थादो आरोना बिदिब्ला गुड नाइट आंना भिडिअ मोनायावसो थांखायो नालाय ओंखायनो गुड नाइट होनो आरो आङो